बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनिसिम नुबायथा दैमारिया गोजोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला खासिबारि देहा नोरजिया फरायसा नुबायथा दैमारिनो इलेक्ट्रिक हुइलचेयार होना मदद खालामदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि एबा पानेरि बिधानसभा समितिनि एमएलए बिश्वजित दैमारिया। देग्लाय बोसोरनि एसएसएलसी आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिसार जानो हानाय नुबायथा दैमारिया गाव हारसिं थाबायनो हाया बेंगुरा। बिथांनि हालोदखौ नुना आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नुबायथा दैमारिनो हान्थिनो थाखाय इलेक्ट्रिक हुइलचेयार होना मदद खालामदों। बिथांनि मददखौ मोनना नुबायथा दैमारिनि बिमा सोदोमस्रि दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे गोजोननाय फोरमायदों नुबायथा दैमारियाबो। खुलुमबाय, आंनि मुङा नुबायथा दैमारि। आं देग्लायनि मेट्रिक आनजादाव 63 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हाबाय। आं दायो बोरिगामि हाई सेकेन्डारि आव एडमिसन लाबाय। आर्ट्सआव लाबाय। आंनि आइयानो लांनानै होखादोंमोन। गारिजोंनो। बेनिफ्राय नोङो दायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया सुइस गोनां मोजां बेबायदि हुइल माबायदि नांदों? गोसोखौ मोजां मोनदों। नोंबो एसे सालायनो माने लुबैदोंना लुबैदों खिन्थु दायो माने जेरैबायदि सुबिदा नोंनि बेबायदि गैयैखाय हाथाखै। बेयाव माने जनाय लोगो लोगो नों जेथि थांनो गोसो बिदिनो थांनो हानाय माबा खालामनो हागोन। मोजां मोनगोन ना? मोजां मोनगोन। बेनिफ्राय बेयाव जनानै नोङो एसे लामाथिं थांलाय फैलाय खालामनो हागोन सानदों? सानदों जोबोर गाहाम जागोन। आरो हारसिंनो आंनि आइया लांनाय खालामनो हाख'आबा आङो नारनानै सुइस थुनानै थांनो हागोन हारसिंनो। बेनिखायनो दायो एसे जेरैबायदि सिस्टेम खालामदों बेबायदि खालामनानै बाहाय खामानि मावनांगोन आरो नङा? दा नों देरै होलांनो हायोना उनथिं? हारसिंथ' हाया। माने फज'नानै बिदि होलांनांगौ आरो। ओमफ्राय बेबायदि सिगांथिं फैबाय थायोबा बिदिनो थाबाय थायो? थाबाय थाया, दसे दसे बिसनायाव गोलाङो आङो। बिसनायाव उन्दुबा नों थोंजों जानो हायोना? आथिंफोरखौ गोलाव मोजां खालामनो हायोना? फुराथ' हाजोबा। ओमफ्राय माने जानाय समाव? आंनि आइयानो दौओ। ओमफ्राय नोङो सिगाङाव बे आखाइखौ एसे लोरसो खालामनो हायोमोन ना? हायोमोन। दायो देरनाय देरलाबदों, रोदाया बारा बुख्राबलांबाय। ओमफ्राय दा नोङो माने मा जानो सिमां दङ दायो नोंनि उनाव? अफिसार जानो। मोजां रोखोमनि अफिसार जानो सिमां दङ। मोजां फरायबाय था। जिहेथु 63 बबे लेटार मोनदोंमोन नामा? बर'आव 88। बर'आव 88 मोनदों। बेनिफ्राय नोंखौ फरायनाय समाव सोर बांसिन हेफाजाब होदों? आंनि आइया। बेनो सब खालामोमोन। बिजाबफोर लाना होनाय आरो खाम जानाय मानसि थाखाय सब खामानिखौनो आइयानो मावोमोन बांसिन। बेनिफ्राय दा नोंनि थाखाय जिहेतु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेबायदि हुइलचेयार हरबाय सुइस गोनां, दा बिथांखौ मा होनना बुंगोन? जोबोर मोजां मोनबाय आंखौ हेफाजाब खालामनायखाय। आरो दाखालिबो जिहेतु माने डिमाकुसियाव थांदोंमोन 18 मे खालि थांनायाव नोंखौ नुनानै बेबायदिनो लोगो हरगोन होनना बुंबाय, बेबायदिनो हरबाय नङा होमबा ना? हरबाय। खिन्थु खायफा दङ माने माखासे होगोन होननानै बुङो बेबायदि थगायनाय बायदि खालामो। खालामाखै। बिदि खालामो। थाखाय गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय बे फरायसालियाव माने इउनिफर्म माबाफ्रा गाननाय जोमनायफ्रा इउनिफर्मनि खरसा इउनिफर्मखौबो सुनाय जाथ'वाखै। इउनिफर्मखौ सारमोनहा बुंदोंमोन इउनिफर्मखौ सोलायगोन, इउनिफर्मखौ सुथ'नो नाङा होन्दोंमोन आरो। बेखायनो दा कलेजावबो थांनाय जायाखैना, कलेजाव थांनाय जायाखै जेब्ला कलेजाव थांगोन इउनिफर्मखौ मिथिनानै सुगोन होननानै सानदों। सिगाङाव नुबाय थाया जिहेतु मेट्रिकआव बिराद मोजां मार्क लानानै पास खालामबाय, बे समाव बबे फरायसालियाव फरायदोंमोन बियो? बियो सिगाङाव जों अरां धुपगुरियावहा फरायनो लाना थांदोंमोन बिखौ। मानो होनबा स्कुलफोरा खाथि जायोमोन ना, जोंहा आदामोननि खाथि जायो, बेखायनो आङो बि न'खौ दोनथ'नानै अराङावहा
फरायनो थाहैदोंमोन आरो बे फरायसालिया इउ एन ब्रह्म बड' मेम'रियेल हाइ स्कुलाव फरायहोनाय बेनिफ्राय बेयानो माने बेसेबां लासै फरायखो? बेयावहा 6निफ्राय 10 थाखोसिम औ फरायदों। आदसा बेनिफ्राय दायो बे बोरिगामाव बोरै लाबोनाय जाखो? बोरि गामियावहा आरो बिथिं एसे खाथि जालायबायना कलेजआ बिनिखाय आरो बेयाव लाबोलायबाय जेराव खाथि बेयाव नागिर फरायहोदो आरो गोजानाव लांनो हायैनि थाखाय दाथ' लांना फैनायावथ' दायो हुइल चेयारजोंथ' लांनो फैदों जथेस्थ' खस्थ' जायो नङा होमबा? खस्थ' जागोन दा बेनि थाखाय माने दायो नोंथांमोननि जायगानि एमएलए गबिन्द बसुमतारिखौ माबाफोर खावलायदोंमोन नामा बेबायदि लांलाय फैलायखौ मोनसे सुबिदा बिनियावथ' बिनि खाथियाव थांनाय जायाखै ओरैनो मिडियानि फैनायावहा आं बुंदोंमोन आरो जाहाथे बिनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होयोब्ला सुबिदा होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन होननानै दा बिथाङा बिखौ नायसनदोंना नायसनाखै मिथिदोंना मिथियाखै बेखौ जों मिथिथ'वा दासिमबो जेबो बिनि अनसुंथाइफोरबो माबा मोनसे सुबिदाफोर माबाखौ जेबो होथ'वाखै आरो माने मोनगोन होननानै आसा खालामो आरो मोनगोन होननानै आसा थादों मानो होनबा जोंनिनो एमएलए हिसाबै अनहरगौबा सानदों जोंबो गोबां जोंहाबो न'खराव गैया बिखौ लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय जेबो गैया बेनि थाखायनो बे सारा अनहरोब्ला गोजोनगौमोन होननानै साननाय दोङो दाबो